आसामनि गाहाय मन्थ्रिया सोर जामारगोन बेखौ थाबैनो फोसावनो हासिगौ। थांनाय 24 घन्टानि गेजेराव सा 4,936आ कर'ना भाइरास एबा कभिड-19 जों गाग्लोबजादों आरो सा 46आ जिउ नागारनांदों होनना बुंदों। कानाडायाव बानायनाय नेजल स्प्रे भेक्सिनजों 99% कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोनगोन होनना फोरमायदों। आसामाव सा 100 रादाबगिरिफोरनो भेक्सिन होनाय जासिगोन होनना बुंदों। आरो ओरैजाय गारिमा गार्ड आरो जुबिन गार्ड बिथांमोना कभिड-19नि दावहायाव हेफाजाब होनो आवगायबोदों। बिथांमोना गंसे न'खौ कभिड केयार सेन्टार हिसाबै हगारना होगोन होननानै खोथा होदों। चाइनाया अख्राङाव हगारहरनाय मोनसे रकेटआ आनकन्ट्रल जाबाय। बियो बुहुमनि जायखिजाया जायगायावनो गोलैनानै मानसिनि खहा खालामनो हासिगौ। कर'ना भाइरासनि उनाव चाइनाया बुहुमनि आरोबाव गुबुन मोनसे खैफोद लाबोदों होनना फोरमायदों। दिल्ली एयारपर्टआव गंसे प्लेनआ बिरखांनो नाजानायाव हरखाब साखा गनानै इमारजेन्सि लेन्डिं खालामफिननांगौ गोनां जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो।